हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंसोरबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङै दङ ओमफ्राय लोगो लाना फैनानै गामियावहाय दसे बेरायनो थांनोसै आरो नै लोगोबो आंबो ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थौदो बिदिब्ला जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामबाय। लोगोफोर मोनफैबाय आया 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 हेलो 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 Pritika Pritika Nani Pritika Pritika Nani Pritika Pritika ओमफ्राय नै गाइखेर साहा फुदुंबाय ओमफ्राय नै निमखि साहा गाइखेर साहा गोथाव लोंनोसै लोगोफोर लोंनो लुबैनाङा दे आंनो नांला नोंखौ नांला गलांबायसो बेखिनिखौ हानांगौ र'